हाय गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय दुब्लियाव माइ नायनो फैदों आरोना। ओमफ्राय माइ गोमोनखौ एम्फौआ अख्लायसो गारदोंनो, बेखौनो दा जों नायनो फैदो। माइआबो मोनसिगोन नालाय, नायफैनायबो जाथाराखै, बेनिखायनो दिनै नायनो फैबाय। ओमफ्राय बिराद माने एम्फौआ अरसो गारदोंनो आरो माइखौ खोनानो मोनदो बयनिख्रुइबो माथो एम्फौआ एबारो अरसो गारदोंनो। ओंखायनो दा आंबो नायनो फैबाय, नंमारगोना नंमारा। ओमफ्राय दा जुदि एम्फौखौ नुयोबा आं नोंथांमोननो खोन्थिलांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायफालांबाय थाबानो जाबाय। फैदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर, नै माइआ जोंहाना जि गोजौ गोजौ जाखादों। माइआ जादोंमोन आरोना, ओमफ्राय दा बिनि गेजेरावनो एम्फौआ अख्लायगासिनो दङ। ओमफ्राय गाहायाव बिराद सिरि जोबना थायो आरोना। ओमफ्राय बिदि फिसा फिसा अख्लायजोबनायनि थाखायनो ओमफ्राय दा माइखौ हानो गोनां जासिगोन, बारा मोनाखैबाबो। माथो बुंबावनो ना लोगोफोर, बिदिनो बबेबा बोसोराव गुमानि अयथासार जायो आरो बबेबा बोसोराव बिदिनो एम्फौनि जायो आरोना। जों दैज्लां समाव बेसेबां सान्दुं अखा खस्थ' खालामनानै गायो आरोना, हाजिरा खामला लानानै। बेनि गेजेरावनो जुदि खेथिखौ बेफोरबायदि खालामोबाथाय एसे दुखु मोनो आरोना लोगोफोर। खालि एम्फौ जानायनिल' दावराव, गासैनिखौबो एम्फौ जादो आरो माने। जोंहाबो दिनैसो नायफैथाराखैमोन, बिदि एम्फौ जादों ना मादों नुवाखैमोन। ओमफ्राय दा नायफैनासो नुबाय एम्फौआ जामारदो जोंनियाबो। नांबावगौमोन, दा आरो मोननायखौ नेबाय थाबाथाय एम्फौआ गासिखौबो जाजोबगोन ना, ओंखायनो बांद्राय मोनद्राय होबाथाय आरो अख्लायजोबना दोनगोन ना बिसोरो एम्फौ माखाया। दाथ' हाजाबायानो, मानसिफ्रा एम्फौ जानायनि थाखायनो बिदिखौनो हाबाय गासिखौबो। लोगोफोर, नै माइ जाग्रा एम्फौखौ खोन्थिगासिनो दं आङो, नोंसोरो नायलांबानो जाबाय। नै माबायदि माइखौ अख्लायबाय थायो, नै गोसोम मासेया। ओमफ्राय बेलेग बेलेग दं, नै मासेया गोथाङैनो नुदों बेसे गिदिर। इनि माइ गुथि माखाखौ मायदि अख्लायजोबना दोनखायो, बिदि अख्लायजोबना दोनो आरोना। ओमफ्राय इनि गोसोमबो दं, गोथांबो दं। इनि मासेयाथ' मानबायगासिनो दं इनि। माइ जाग्रा एम्फौ। ओमफ्राय बिदिनो बिफांफोरावबो बाथाबना थायो इनि माबायदि बाथाबनानै थायो इनि माबायाव बिफाङाव, इनियावबो बाथाबनानै दङ। ओमफ्राय बिदिनो बाथाबना थानानै बिदि अख्लायहरबाय थायो बिसोरो। ओमफ्राय बेखौ बांगाला हाग्रोबाय, जोंहानि खाथिनिखौ। बिदि एसे गोथांखौनो हाबाय बिसोरो, ओमफ्राय जोंहा हाथ'वाखै आरो। नै आलियावबो दं मासे इनै। आंलाय जोंहानिखौ जायाखै होनलायदोंमोन एम्फौखौ, माथो जोंहानाबो जादो लायो। ओइ आलारि हाग्रा बौदो सं आथिया। लोगोफोर, आथिंखौ हाग्रा बौजोब्बायना, बेनिखायनो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।